थै थांनाय जोंनि मन्त्रिलाल काइपें थांनाय जोंनि मुभमेन्ट खायफोर थैनाय जोंनि बनि परिबाराव जों फायनाय फैगा आरो आइपिएफटी जेनेबा डिभिजन बनि हयते जों अरगिसा बन माइरं बुरेखा और लकडाउन समायाव जों साइमाना जोंनि बुसाइगुरै बर' साइथुन तंजागो बेलाय खारसुसु तैबो जों बरनो जे सरकार सामानि 5 लाख दां आबो जों रेडि खाबरनो बर' मानखा हिसाबाव तै बर'नि परिबारनि बागै जों वानसंनाय बनि बोसाजुग मासा बिएड खाय दङ बिएड पाइखा तै बनि बोसला मासा सारि खाय दङ तै बनि बोसाराव बोरै माक थाम दङ जों खानाखा मुला बे असहाय जों साइमाना जोंनि मन्त्रिलाल काइपें बोरै बन हानो हामजागो दफानो हामजागो बख्रकसा जोंनि हानि बागै दफानि बागै थै थांखा ब शहीद ओंखा बनि बागै जोंनि पार्टी हयते जों बरनो सब समयनो मुइतो दंनाय तै बनि परिबारनि उंक्लावबो जों बाचानाय दिनै आं जरामाखा आरो बनि नगो फायनाय फैखा अ लकडाउन समायाव बाहायके बतं बाहायके चा आबनो खुस खायफैखा आं खागागो जोंनि पार्टी हयते जों बनो थेसाक पर्यन्त जों नाय थांनाय बनि परिबार जों जुबानाय जे जों मानसाक जुबानाय अबनो जों नायमोन जों जतन साइमाना जोंनि हा दफाना हामजागै जोंनि खरकसा जोंनि मन्त्रिलाल काइपें बो थै थांखा बनि मागै जों सुरिनाय तै बनि परिबारनि उंक्लावबो जों दंनाय हामबाय।